दायो बिटिआरआव सोलिगासिनो बिसायख'थिनि दुंहाव बार। मोनफ्रोमबो दोलोआ सोलिगासिनो बिसायख'थिनि थाखाय साखाफारा। जेसेबांनो बिसायख'थिया खाथिनिफ्राय खाथिसिन सफैदों एसेबांनो बिसायख'थिनि दुंहाव बार बारदों। दोलोआ आंखौ बिजाथि नागिरोब्ला आं बिसायख'थि गेलेनो थियारि। रायजो राजाफोरा लुबैनायखौ फोरमायदों आरो हयथ' हाइकामान्डआ होयोब्ला थियारि जानानै दङ गेलेनो थाखाय जुदि हाइकामान्डआ टिकेट होयोब्ला। 29 नं सुक्लेसारफां बिएफनि बेन्दोंआव थानाय केसाजार बुथ कमिटिनि बेन्दोंआव थानाय रामसाजार बान्दरघाट गामियाव इउपिपिएल दोलोनि जयनिं हाबाफारि जानानै थाङो। दिनै केसाजार बुथ कमिटिनि आन्डाराव रामसाजार आरो बान्दरघाट सुबा होनना बुङो बिथांमोना इउपिपिएल दोलोखौ नीति आरो आदर्श बेखौ मोजां मोननानै जुगदान जानो नाजाबाय थादोंमोन। दायो इउपिपिएल दोलोनि खामानि मावनायखौ लाइमोनफोरा मोजां मोननानै इउपिपिएल दोलोआव जयनिं जानायखौ फोरमायदों। आरो प्रमद सारनि जे सरकार सालायनाय प्रमद सारनि दोलो सालायनाय बेखौ मोजां मोननानै बिथांमोना दिनै जुगदान जादों। हाबाफारियाव बाहागो लानानै प्रदीप नार्जारी बिथाङा बुंथियोदि थांनाय बाराव एसे भट जेननायखौ फोरमायदों आरो बे बाराव गोबां भट लानानै देरहासार जागोनखौ फोरमायथिदों। दिनैनि तारिखाव जों थांनायाव कन्टेस्ट जालायदोंमोन सेकेन्ड पजिशनाव आं दङमोन एसे भटआव जेनदों। बिटिआरनि 29 नं सुक्लेसारफाङाव मोनफ्रोमबो दोलोआ जयनिं हाबाफारियाव इउपिपिएल दोलोनि जयनिं जादों होननानै बुंथिनायखौ नंखाय होननानै फोरमायथिदों प्रदीप नार्जारी बिथाङा। मोनथामबो दोलोआ जुगदान खालामलायदों खिन्थु गोबाङा माने ब्लेम खालामनो नागिरो जोंनि बर'फोरखौ नुयोबा इउपिपिएलनिफ्राय फैनाय होननानै लिरना होयो आरो जेथियाना माने माइनरिटिनिफ्राय माने जुगदान जायोबा जोंनि दोलोनिफ्राय इउपिपिएलनिफ्राय फैनाय होननानै बुङो गुबुन जातिनिफ्राय बा जिएसपि होननानै बुङो दा बेफोरो नंखाय। दिनै केसाजार बुथ कमिटिनि आन्डाराव रामसाजा आरो बान्दरघाट सुबा होनना बुङो बेवहाय यं स्टाफ मोनसे टीम दङमोन आरो बे टीमा बुंबाय थादोंमोन जे बिथांमोना इउपिपिएल दोलोखौ नीति आरो आदर्श बेखौ मोजां मोननानै जुगदान जानो नाजाबाय थादोंमोन आरो प्रमद सारनि जे सरकार सालायनाय प्रमद सारनि दोलो सालायनाय बेखौ मोजां मोननानै बिथांमोना दिनै जुगदान जादों आरो बिथांमोना बिपिएफनिमोन आरो मोजां मोनसे कर्मिमोन बिपिएफनि आरो बिथांमोना खावलायनाय लेखा जों थांदोंमोन आरो बेबायदि हिसाबै दिनै बिथांमोना जुगदान जादों आरो बे जुगदानाव बाहागो लानानै बिथांमोना गोजोननाय मोनदों। जोंनि बे ओनसोलनि सुक्लायसारफां ओनसोलनि बिभिन्न जाति जनगोष्ठी खौसे जानानै बे ओनसोलाव मोजां मोनसे डेभेलपमेन्ट खालामनो थाखाय बिथांमोना इउपिपिएलआव जुगदान जादों आरो बिथांमोनखौ दोलोनि जानानै आङो बा जोंनि सुक्लायसारफां ब्लक कमिटिया बयबो वेलकाम खालामदों आरो बिथांमोना फैबाय थानाय समाव बे ओनसोलाव यं स्टाफ हिसाबै बयबो रायजो राजाखौ कनभिन्स खालामनो थाखाय थियारि जादों आरो फैबाय थानाय समाव सुक्लायखौ मोनसे मोजां थासारियाव फारफ्रोमबो बिथिंजों जौगानाय लाबोनो थाखाय सुक्लायसारफांखौ देरहानो थाखाय बिथांमोना खामानि मावनो थाखाय थियारि जादों। नैबे समाव मा बुङो जे रायजो राजाफोरा लुबैनायखौ फोरमायदों आरो हयथ' हाइकामान्डआ होयोब्ला थियारि जानानै दङ गेलेनो थाखाय जुदि हाइकामान्डआ टिकेट होयोब्ला आरो हाइकामान्डआ जि अर्डार होयो जिथु इउपिपिएल दोलोनि आंबो सासे
सोद्रोमा हिसाबै एक्टिभ वार्कार हिसाबै दोलोआ बा हाइकामान्डआ जि अर्डार होयो बेखौनो फालिनो थाखाय बा माने बिबानाव रुजुनो थाखाय आङो रेडि जानानै दं। जिहेतु थांनाय दिनैनि तारिखाव जों थांनायाव कन्टेस्ट जालायदोंमोन, सेकेन्ड पजिशनाव आं दङमोन, एसे भटआव जेनदों आरो बेबायदि हिसाबै थांनायनि जिखिनि भटारफोर दङ, जोंनि वार्कारफोर दङ, बियो मोनसे एकदम माने मोजां मोनसे बान्दोआव दङ आरो मोनसे गुड रिलेसनशिपआव दङ आरो बिनि अनगायैबो जोङो जिखिनि नांगौखिनि बा जिखिनि जोंनो देरहानो थाखाय जोङो नांगौ, भटारफोर नांगौ बा दैदेनगिरिफोर नांगौ, बेखौ जोङो थिग थाक मजबुत खालामना लादों आरो बेबायदि हिसाबै फैबाय थानाय समाव बे जाय जेनेबा दायो दोलो जेराव खाखनाव जिरायनानै दङ सुक्लाय सेरफाङाव, बेखौ जोङो बारनो थाखाय जों जुजिदों आरो रायजो राजानि बुंनाय आरो मेलेमजिबिफोरनि बुंनाय, ओनसोलनि एरियानि सुक्लाय सेरफांनि आइ आफा रायजो राजाफोरनि बुंनाय बायदिब्ला जों फैबाय थानाय समाव जे सेप्तेम्बराव जानो गोनां, जों खोनानाय बायदिब्ला सेप्तेम्बराव इलेक्सन जागोन आरो बे इलेक्सनाव जों बयबो भट होलायलायगोनखौ जों मिजिंथिदों आरो बेबायदि हिसाबै सुक्लाय सेरफाङाव इउपिपिएल दोलोआ देरहानाया रोखा होननानै जों मिथिनो मोन्दों बा जों हमदांनो हायो दायो। बिनि सिगाङावबो बुंदों जे गोबां माने बोसोरसेनि सिगांनिफ्रायनो जों जुगदान खालामदों आरो बिनि अनगायैबो नैबे सप्तासेनि गेजेराव जोङो नैबे सप्तासे मात्र सप्तासे, बे सप्तासेनि गेजेराव जोङो 800निबो बारा बेवहाय जुगदान खालामदों इउपिपिएल दोलोआव। नोंथांमोनानो नुबाय थादों जे जों माबायदि जइनिं खालामदों आरो बोरैहाय माने खामानि मावदों आरो मोनथामबो दोलोआ जुगदान खालामलायदों, खिन्थु गोबाङा माने ब्लेम खालामनो नागिरो, जोंनि बर'फोरखौ नुयोबा इउपिपिएलनिफ्राय फैनाय होननानै लिरना होयो आरो जिथियाना माने माइन'रिटिनिफ्राय माने जुगदान जायोबा जोंनि दोलोनिफ्राय इउपिपिएलनिफ्राय फैनाय होननानै बुङो, गुबुन जातिनिफ्राय बा जिएसपि होननानै बुङो। दा बेफोरो नंखाय आरो जोङो बुंनो हायो जे जोंनि जिफोर जइनिं जादों, बे जइनिं जानाया जाय दोलोनिफ्राय जइनिं जादों बे एगद रोखा आरो सैथोथा, खुनु मोनसे जोङो फल्स बाथ्रा बुङाखै आरो बेबायदि हिसाबै मोनथामबो दोलोआ खालामदोंब्लाबो जोंनि इउपिपिएलनि जिफोर जइनिं जादों बे सेफ जनाव दङ आरो थांनायनि जिफोर भट दङ आरो जायफोरजों जों माने इउपिपिएलाव जुगदान जानानै बा सक्रिय जि सदस्य जानानै जायफोर जइनिं माने खामानि मावबाय थादों, बिथांमोना दासिमबो जोंजोंनो माने कन्टेक्टआव दङ आरो खुनु बेबायदि गुबुन दोलोआव लांनो हानाय मोनसे पजिशनाव माने फैनायखौ जों नुनो मोनाखै दिनैनि तारिखाव।